सार सारा दिनै बे बैसागु बिदाय फोरबो फालिदों बे समाव मा बुंनो सानो माबायदि मोनदों फैनानै बाहाय फैनानैथ' बिराद मोजां मोनो आवगायाव बिदिनो गेट टुगेदार जायोमोन बाहायबो जों फैयोमोन आरो बाहाय बेसेबांबारबो फैयो माने जों मोजां मोनो आरो बयबो लोगो मोनो खारन जोंथ' मा नर्मेलि डे टु डे लाइफआव मा अफिसनि खामानि मावबाय न'आव फैबाय आरो बेबादिनो बोसोराव बिदिनो खनसे खननै जायो आरो पार्टि बेबादिनो गेट टुगेदार जायो बयखौबो लोगो मोनो मिथियो कि माने बाहाय जोंनि बर' हारिनि मानसिफोर सोर सोर दं लोगो हमनानै मोजां मोनो न'बादि मोनो आरो माने फैनानै माने जों मोजाङैनो मोनो आरो सारा मुम्बाइआव फैनानै बेसेबां बोसोर जाखो मुम्बाइआव 11 बोसोर जाबाय आरो दा आवगाय फरायनो फैदोंमोन फरायनायनि उनाव साख्रि मावबाय बाहायनो दा बाहायनो दं आरो गासै फेमिलि बेयावनो थायो आंजों आंनि वाइफ मिसेस बाहायनो थायो सानैबो बाहायनो थ' दिनै मोनसे खावलायनाय सारनिसिम थ' दिनै मुम्बाइआवथ' गोबां बर'फोरखौ लोगो मोनदों जानांगौ सारा बे समाव दिनै मुम्बाइआव मोनसे गेस्ट हाउस थाखाय मोनसे गोनांथि जाना फैदों बे समाव सारा मा बुंगोन गेस्ट हाउस बाहाय थानांगौ खारन से जायगायावनो माने बेसेबांखि गिदिर गिदिर सिटि दं बाहाय मोनसे जायगायाव दं दिल्लीयाव दं केलकातायाव दं जेनेबा सारा होनदोंमोन चेन्नाइआव दं बेंगालराव दं मुम्बाइआवबो जानांगौ खारन मुम्बाइआव मेरला इन्जिनियारिं कलेज दं गिदिर गिदिर हस्पिटाल दं जोंनि आसामनिफ्राय बर' हारिनि मानसिफोर फैयो बाहाय ट्रिटमेन्टनि थाखाय नङाबा फरायनो थाखाय एडमिसन लानो थाखाय नङाबा साख्रिनि थाखायबो फैयो दसे थानो थाखायबो जायगा नांगौ खारन हटेलफ्राथ' बिराद दामि बयबो एफर्ड बानायनो हाया नांगौ आरो जोंनो माने नांगौ आरो जोंबो खावलायगासिनो दं बोसोर एभ्रि इयार खावलायबाय थायो हले दासिमबो माने एड्रेस बानायाखै आरो हले आंबा बे मोजां टाइम दा माने बेखौ माने एड्रेस बानायनांसिगौ आरो जोंनि बर'नि मिनिस्टार हक ना आसामनि मिनिस्टार हक सोरबा नङा सोरबा एड्रेस बानायनानै बाहाय माने आवगायनांसिगौ आरो बेखौ आं होनो साबायखर थाबाय सारनिसिम मेडामा दिनै बैसागु फोरबो फालिदों इयाव मुम्बाइ बड' ससाइटियाथ' मा बुंनो सानो दिनै माबायदि मोनदों गोजोननाय मोजां मोनदों आं फैनानै बयखौबो मिथिबाय बेसेबां मानसि बर'फोर दं ज' फैनानै मिथिलायबाय बेसेबां जन दं बर'फ्रा आंबो गोदानसो बेहाय मिथिदों आरो खयजन मानसिफोर दं एसे मिथिलायबा मोजां जायो ज' थानांगौ जायो आलदा जायगायाव बयबो बिदि सोरबाफोर माबा मोनसे असुबिदा जादोंबा माबा मोनसे नांगौ जादोंबा बयबो फन नाम्बारफोरथ' दा मोनजोबखासिगोन ज'नो दा एसे ज' थायोबा मोजाङानो आलदा जायगायाव लोमजानाय साजानायाव एसे मोजां जायो ज' साबायखर थाबाय मेडामनिसिम थेंक इउ मेडामा बहानिफ्राय फैदों आङो माबा आंनि मुङा जिना ब्रह्म आंनि हासबेन्ड नामा जाहैबाय माइकेल सरगियारि आङो दा जोङो माबायाव थायो सानफारा ओरैनो मा मावो मेडामा आंथ' हाउस वाइफसो जेबो मावा बाहाय फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो बारा ओंखारामोन आङो फैफेरलाबाय आरो फैफेरा बिदिनो बैसागु प्रग्राम खालामबाबो फैफेरनाय जाया बर'फोरखौ बिदि दं होननानै बाराबो मिथियामोन आरो ओमफ्राय मोजां मोनदों आरो ओमफ्राय जिखुनु जाया बड'लेण्ड हाउसखौ नांथारगौ आरो मुम्बाइआव दिल्लीयाव जेरैहाय मोननै गाहाम दङ बम्बेआव मानो गैया नांथारगौ आरो बम्बेआव दा हास्थायो जोंबो बर' फिसा जानानै बड'लेण्ड हाउसखौ नांथारगौ बम्बेआव बेखिनिखौनो बुंनानै दोनबायदि गोजोन साबायखर थाबाय मेडामनिसिम फारि थांलांगोन बिजनिनो चिरां बिजनि आरो मुम्बाइआव बेसेबां गोबाव थागोन मुम्बाइआव आङो खमसे खम 5 बोसोरसोआनो 5-6 बोसोराव मा मावो मुम्बाइआव फंबाय आङो लिभारसो मावो कम्पानि लिभारसो थ' फंबाया दिनै बेयाव बैसागु फोरबो फालिदों बा बिदाय फोरबो थ' बेयाव माबायदि मोनदों फैनानै बाहागो लानानै मोजां मोनदों गोसोखौ मोजां मोनदों नोंथांमोना साबेसे फैदों बेयाव जों गासै जोंनि लोगोफोरा फैजोबनानै 7-8 जनसो फैदों साबायखर थाबाय फंबायनिसिम जों दिनै बम्बाइआव थानाय बर'फोरा जोङो बैसागो बिदाय फोरबो फालिदों आरो बे फालिनाय जोङो माने